खुलुमबाय बुरलुंबुथुर रादाबाव आं सांग्रिला नार्जारी गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय दैनि गाय रादाबाव दङ गुबुन हानजायाव हाबफैनाय NDBSनि सोद्रोमाफोरखौ गिदिंनानै फैफिननो खावलायहरदों बि सावरायगिरिया बुंदों दुब्रिनि सासे सुबुङा क्वारेन्टाइन सेन्टाराव गावनि जिउ फोजोबनानै लादों 54 साननि उन्दै गथ'खौ बुनायनि अजदजों सासे सुबुंखौ हमदों दानिया फैदो आबुं रादाबाव NDBS हानजानि दैदेनगिरि एबा 13 नं चिरां बियाबनि BPF राजखान्थि हानजानि बिजाथि बि सावरायगिरिया दिनै बुङो दि थांनाय 19 जुन खालि रायजो सभानि MP बिश्वजित दैमारी WPTNBCनि मन्थ्रि चन्दन ब्रह्म आरो आसाम सरकारजों मोनसे मेल खुंफुंलाङो बे मेलनि गेजेरजों NDB हानजानि सोद्रोमाफोरनि रिहेबिलिटेसन आरो बिसोरनि सायाव थानाय केसफोरखौ फोजोबस्रांनायजों लोगोसे गोबां जेंनाफोरनि सायाव सावरायलायनाय जायो होननानै बिथाङा बुङो बिथाङा बुंबावो दि BPF सरकार सामलायनायाव BTCआव 50% जौखांनाय फैबाय आरो फैगौ बिसायख'थियाव देरहायोब्ला गासै रायजो राजाफोरखौ जयै लानानै जौगाथायनि खामानि मावगोन होननानै बिथाङा बुङो खुंफुंनो गोनां बिसायख'थियाव BPF हानजाया 23 निफ्राय 24 मासियाव देरहासार जागोन होननानै बिथाङा बुङो बे सोंलुआ जोबोर मोजां जे बेखौ फिननो मोननानै आंबो सानो जे जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया आंनि गोसोखौ बुजिनानै लागोन आं जेनेबा बे 13 नं चिरांनि सासे केन्डिडेट जुदि देरहायोब्ला आं ओरैबायदि सिस्टेम मावनो सानदों जे रायजो राजाया अलरेडि जोंहा हमना ला जों 55 बा बेसेबाङा जोंहा BTCनि आन्डाराव जौगानाया फैखाबाय थ' जि हक जोंनि गेजेरावहाय जेनाखि बाखि खामानि दंबायो बेखौ जोङो थख'यै जोंहा मावनांगौ खामानि दंबायो आरो जों गिबि खामानिया जाहैबाय जोंनि लाइमोन जोहोलावफोरखौ जोङो माब्रै रिहेबिलिटेसन खालामगोन दा बे हिसाबै जोङो खामानिखौ जोङो आवगायलांगोन आरो जों हसायै नंगुबै जुदि बिटिआरआ दाफुंजायोब्ला बिटिआरनि जेनाखि जौगानायनि खामानि बेखौ जोङो रायजो राजाखौनो जयै लानानै बेयाव आं नङा बै नङा बे ज' हिसाबै जोङो खौसेथियै जौगानायखौ जोङो लाबोनो गोसो एक्चुअली जोंहा जोबोर सापर्टार्सआ बारायबाय थादों BPFआ माने जोंना माने BPFआ थ' जों सानजानिफ्राय सोनाबहा नायोब्ला जों एटलिस्ट आं 23 to 24खौ आसा खालामदों मानोना जोंनि गेजेराव ओरैबायदि मोनसे ढौ फैदों जे BPFआ जे जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानै दिनै 55%खौ दिनैहाय खामानिखौ आवगायनानै लाबाय बेनि सायाव रायजो राजाया जोबोद गोजोननाय दं आरो सेटिसफाइ दा बेखौ नुनानै जों दिनै NDB आफादाबो दिनै गासैबो ज' जानानै जों BPFखौनो जों दिनै सापर्ट खालामबायबा थ' बेवहाय जोङो रोखाखौ नुयो जे बे ओनसोलाव एटलिस्ट 23, 24 नैबे केन्डिडेट्सफोरा नेक्स्टआव फैथारगोनखौ जोङो एकदम क्लियार काट बेवहाय नो डाउट मानोना जोंनि रायजो राजाया ओरैबायदि मोनसे ढौ जानानै दं जास्ट माब्ला इलेक्सना डिक्लेयार जायो माने आसिखौ थुथारसिगौमोनबा नैबेखौल'सो नेनानै BPFनि हान्जाया नेनानै दं सासे NDBनि दैदेनगिरि NDBSनि जोंहा एस गैयाब्लाबो एस होनाय जायो थ' आफादा मोनसे रावनिबो ग्रुपनि नाम थाया थ' जि हक NDBSनि दैदेनगिरि जानायलाय जोङो दाखालि थांनाय 19 थारिखआव जोङो गुवाहाटीयाव मोनसे बिराद गिदिर मिटिं जादों जेराव जोंनि WPTनि मिनिस्टार चन्दन ब्रह्म आरो रायजो सभानि जोंनि MP बिश्वजित दैमारी आरो लोगोसे जोंनि IB बा SBनि IGP हिरेन नाथ आरो हम मिनिस्ट्रिनि आरो गोबां डिपार्टमेन्टनि माखासे अफिसार्सफोरा बेयाव मिटिङाव दंमोन बे मिटिङाव जोङो माखासे कनस्ट्राक्टिभ खामानिखौ जोङो सावरायनो हादों गथ'फोरनि रिहेबिलिटेसननि बाथ्रा आरो जोङो केसफोरनि बाथ्राखौ लानानै जोङो गोबां सावरायदों दा गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे एसुरेन्स होदों जोंनि नारसिननायाव आरो जोंनि WPT मिनिस्टार चन्दन ब्रह्मनि नारसिननायाव दिनै मोजां मोनसे मिटिं जानानै थांबाय आरो गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे एसुरेन्स होबाय जे थाबैनो जोंनि जेनाखि NDPनि केडार्सफोर नैबेखौ थाबैनो रिहेबिलिटेसननि थाखाय खामानिखौ मावसिगोन आरो माखासे कमिटिबो दानानै होबाय गभर्नमेन्टआ दा जों बेखौ थाबैनो जोङो मावफुंगोन आरो गभर्नमेन्टआबो बेखौ इनिसियेटिभ लाबाय आरो नैबे केसनि बेलायाव केसनि मोनसे फाइलफोरखौबो जेसेबां केस दङ सोर सोरनाव जों जेसेबां कालेक्ट खालामनो होदोंमोन जों बेखौ दिनै गभर्नमेन्टनो आंनि ग्रुप हिसाबै आं
32टा केसखौ आं गभर्नमेन्टनो होजेनबाय माखासेया कन्टिनिउवास जाबाय थागोन जों बे थाना खांनानै बा जों पाब्लिकनि गेजेराव हाबनानै जोङो केसफोरखौ जोङो नाजावगोन बेखौ जों गभर्नमेन्टनो गथायगोन आरो जेनाखि नैबे नन हाइनास होनदों बेखौ गभर्नमेन्टआ थाबैनो मोनसे क्वास खालामनायनि मोनसे खोथाखौ मोजां होलांदों थ' जों जोबोद मोजां बे जोंनि चन्दन ब्रह्मनि दैदेननायाव बे मिटिङा जानानै थांदों आरो बे रिहेबिलिटेसननि खामानियाबो आवगायगासिनो केसनियाबो आवगायगासिनो गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे फर्म हरदों जोंहा 4,472टा केडार्स दङ जोंहा मोननै केडार्स दङ हार्डकर आरो मेलेसिया होननाय गभर्नमेन्टआ मोननैखौबो नाजावदों आरो बिराद गोजोननाय मोनदों जे जोंनि गथ'फोरखौ रिहेबिलिटेसन होथारसिगोन होननानै बिथांमोना सप्तासेनि गेजेरावनो जोंनो मोनसे फर्म होनायनि गेजेरजों फर्मआ नैबेनो फर्म दा बेवहाय गासैबो नाम एड्रेस आरो एजुकेसन क्वालिफिकेसन फन नाम्बार आरो मायाव इन्टारेस्ट मानसिया ना माबा मोनसे फिसारि खालामगोन ना माबा मोनसे एग्रिकालसाराव हाबगोन ना फिगारि खालामगोन ना साखरि लागोन दा बे बाथ्राखौहाय बेयाव रोखायै लिरनाय दं आरो लेन्ड हल्डिं आरो रेभिनिउ सार्कोल डिस्ट्रिक्ट बेफोरखौ रोखायै फिलआप खालामनांगौ आरो बेक्तिगत रावबो हानाय नङा बेवहाय नै फुल नेम गावनो सिगनेसार होनांगोन आरो जाय गथ'फ्रा दिनै बेखौ नागारनानै एनडिबि दिनै आंखौ नागारनानै इउपिपिएलआव थांदों बिथांमोनखौ आंनो लास्ट खावलायदों दे बिथांमोना फैफिनोब्ला आं बे सुबिदाखौ होनाय जागोन आरो बेनि थ्रुयै रिहेबिलिटेसननि खामानिखौ हयथ' बिथांमोनाबो मोननांगोन आरो आं बेखौ दाबि खालामगोन थ' बेवहाय भुल बुजाबुजि जानो नाङा जों बेवहाय जेथिया आंनि दलावनो आवगायाव नाम हरबायमोनबा दा सोरनिबा भुल माबानायाव माने बुद्धि होनायाव खावलायनायाव बिथांमोना इउपिपिएलआव हाबहैदोंबा बिथांमोनखौ जोङो लास्ट कनसिडारेसन होनाय जागोन आरो बेक्तिगत बिथांखौनो नांथारगोन जोङो बिथाङा साइन होआब्ला बेवहाय रावबो बेखौ हरनो हानाय नङा नङाब्ला बे बुस्थुआ थालांगोन बेनिखायनो मानसिनि जोंनि गेजेराव प्रेजेन्स जानाया आरो जोंजों नुजाथिनाया गोनांथि दं आरो जोङो मोनसे एंगेलजों जों सिन्था खालामदों जों पलिटिकेल जों हेल्प सहाय लायाब्ला जों बेखौ जोङो आदाय खालामनो हानाय नङा बेनिखायनो खेबनै 2 थारिखआवबो जोङो सावरायदों आरो 19आवबो जों सावरायबाय बिराद मोजां मिटिं आरो बे उइदिन सर्ट पिरियड बे गुसुं समावनो जों बिराद गोजौ थाखोआव जोङो सावरायनो हादों आरो बियो थाबैनो जाफुंगोन दा बेखौ गथ'फ्रा बा सेंग्राफ्रा माखासे बेले बेजे साननो नाङा आरो बेखौ जों जुदि फिलआप खालामना होखाङोब्ला हयथ' सरकारा बिनि फिथाइखौ मा खालामनांगौ थाबैनो जोंनि गेजेराव फोसावगोन आरो जोंनि गथ'फ्रा बेखौ रोखायै मिथिगोन बेनिखायनो आं खावलायबाय जायफ्रा भुल बुजिदों फैफिन आं खावलायदों जों जयै मावलांगोन आरो जोंनो मोनसे दिदोम पलिटिकेल थासारि नांगौ आरो जोंनो बेजोंसो जोङो माखासेखौ जोङो आदाय खालामनो जों हागोन मानोना जों नुबाय उइदिन भेरि सर्ट टाइम बिराद गोजौआव थांखाबाय हिसाबै जोङो मोजाङै जोङो जोंनि रिहेबिलिटेसन खामानि आरो मेजर जोंनि जेंनाया जाहैबाय केस जों बेखौ मावनानै लानि आरो जों जेनाखि मुंख्लं जानायफोर जों बेखौ दिनै थख' होनानै जोङो आदाय खालामनानै लानि धुब्री सहराव थानाय आजिज लजआव क्वारेन्टाइन खालामनानै दोनजानाय 50 बोसोर बैसोनि सुनील रय मुंनि सासे सुबुङा दिनै फासि लानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो धुब्रीनि सार्कोल बिबानगिरि जय सरकार शर्माया बुङो दि आजिज लजआव क्वारेन्टाइन खालामनानै दोननाय सुनील रयनि स्वाब टेस्टखौ थांनाय 14 जुन खालि लानाय जादोंमोन आरो 17 जुन खालि बिनि रिपर्टखौ नेगेटिभ मोननो हादोंमोन होननानै बिथाङा बुङो केरेला रायजोनि इरनाकुलम ओनसोलनि सिङाव थानाय अंगमलैयाव 54 साननि उन्दै फिसाजोखौ जौ फेनानै बुनायनि अजदजों 50 बोसोरनि सासे सुबुंखौ केरेला पुलिसआ हमदों बे जाथाया थांनाय 19 जुन खालि सोमजिदोंमोन आरो बे जाथायनि सोमोन्दै पुलिसआ थांनाय 21 जुन खालि फोरमायनायनि उनावसो सोराङाव फैयो पुलिस सुलुङा फोरमायनाय बादिब्ला 19 जुन खालि सोमजिनाय बे जाथायाव उन्दै बैसोनि गथ'साया गोब्राबै जखम जायो गोब्राबै जखम जानाय गथ'साखौ फाहामथायनि थाखाय गंसे गावारि देहा फाहामसालिनि इन्टेन्सिभ केयार इउनिटआव दोननाय जायो होननानै सुलुङा फोरमायो पुलिस सुलुङा फोरमायबावनाय बायदिब्ला जाथायनि दायनिगिरि एबा गथ'सानि बिफा साइजु थमासखौ हमबाय दायनिगिरिया बुनायखौ सिमान जायाखै नाथाय जौ फेनाय थासारियाव गथ'साखौ बुदों होननानै बिनि बिसिया फोरमायो दायनिगिरिखौ 14 साननि थाखाय बिजिरनायनि आवथायाव दोननाय जादों आरो बिनि हेंथायै इन्डियान पेनेल क'डनि सिङाव धारा 307 जों लोगोसे गुबुन आयेननि सिङाव केस होनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों